Nanani bagai bono kisisa kok sanani bagai ang bono jorano jaga boni bagai ani sarjotis teisini sarjotis boni jorano nanani bagai hambai Jotono Dipor Kaham tini seng killa bakma 20 killa bakma ni ingui para ketal oro pat horo luku kutum panda songsamani sini puilawa sini upanda ni asok phang okra sini killa block president borom genang subut kumar jomatiano ani pipeline hamjakma sobani cibai tebe phai manjak nai sini elakani ne sini borom genang CM Pundo Chandra Jamatia bono bangani pipeline hamjakma sobani cibai tebe phai manjak nai sini oro Ompi Nogoni MLA sini EM TWF president sini block committee ni TWF ni president boni dol YTF president te boni dol te oro daiso atok tongai joto sini neta rognot ani pipeline hamjakma te hasal safa oro niyo phainai sini o bubagrano naising tong phainai bubagrani warriors rogno ang jotono ani khunumung yapawi ang kisa kok sawane puilawo जों बेलाइके बाय गोबान तुम्हारे हमले उ जोरावो जे नांग sok mani jora जों उरु मुरु ABCD पाइ mani जोरावो जों न बुबाग्रा जरा रवै जों न जतन बुथु खाइवै ताबक जे जागावो वा sok mani सिनी intellectual community song जे regional party bok kemai sipai sinai tukra ang sinai homa jorawo जों न बुबाग्रा लगे रवै ताबक जों थासा angै sini सारा त्रिपुरावो जेबन चिनी किल्ला बागमावो चिनी बुबाग्रानो लगे रमाहाय सारा त्रिपुरावो नो चिनी बुबाग्रानो ताबक चिनी ADC एरिया अंथों नन ADC एरिया अंथों चिनी बुकुंबारा जतो 19 दफा जाति जों ता बुबाग्रानि लगेवो तंगो जों बुबाग्रानो फानरबै चिनी माथाय जे जों ग्रेटर त्रिपुरा लेन्ड चिनी माथायनो सामानि जों बनो नावानि बाङै जों बोसकां आगगै दंबो आं निरनो अमनो कबगो अरनि थांगै बरक चिनि ताखौ बुखुरक किसामासा जे ताबक फानो पारावो नक रकमाया अंगानि किरि जागै बरनि लगेवो हि तनाय रेगा मा तांया अंगनाय हि किरि जागै तंनाय रनो बोसकां सालो ADC election पाइमानि यागोलो village committee election ngai u village committee ADC election to जों पाइनाय village committee election bo 18 ni bising 18 taun जों clean sweep खाइनाय हानि बाङै रेगा रंग नि बाङै बुरा बाटा रंग नि बाङै नक रंग नि बाङै कुनो वाला जांनाय करे हि जतनो थां साइबायदि हि आंनि रंनो कबगैनो आनि क किसा सामा अर मुथाखा बुबाग्रा एवलकथों बरक दफा एवलकथों belai no hambai sini gumti junal chairman sarno bone nangmani kok sai kalang thangmani bagai ge phari sini sarmai kisa ya pakhro boi nalai nei to mane ke nangkuk mani kok sai kalang thangmani bagai belai hambai jotono phari ke sing tabok haina hai kok khana lai phinai TWF vice president district committee nengoi Brom genang jek Madam Ati Jomate ni koktoi kok khana lainai hanmai koinai ang madam no moncho phaioi nini nangkuk mani kok sawi khana rfainai bagai pada kesini Madam Faisani seng tewisa slogan roinal kisisa Bubagrake yang lama tonai rok sering jotono buagrano hamjagai
যতনো ফাইলাইना বলাইना হামজা খানকে তাইছে যত বখারই ফাইনি হামজা খানকে যতনো লংলে ফলাইनो बुबाग्राके हामबाय बलायनो যতনো দিপর কাহাম বেলাইখানে খাক সঙ্গে যত কাহাক্রং তংবাই নামলে কাহাক্রং না যুদ্ধ রওয়ানি টিয়ার দে টিয়ার না বেলাইখানে খাক সঙ্গে তিনি বুবাগ্রানে নাইকল মানিबाय बुबाग्राने दागिजाग मानिबाय सारा त्रिपुरा रायजोआव कायसा बयार सिबुइ दंमानि तेवायसा एरिसे हाफां कताल मानानि थाङै दंमानि आ बयार चिनि किलाव ब सिब साजाक जत फाइने रंनो बेलायखेनो नायै बेलायखे खाकसङो दिनै पहिला सिखाङो अरनि चिनि खासुकसा सीएम नां हामबायरनानै मुसुङो तमानि खांखाखेनो ब बेलाय नायथाव ख्लायै या फांनि सिमी पाइथाक जरा जों त्रिपुरानि इतिहास नायनाय खांखाखाय थांनाय 2000 नुकमानि 5टा बोसोर 5 जना सीएम सोलाय हिंखनाव हायफानो चिनि खासुकसा सीएम ब बेलायखेनो टेकफुलली बेलायखेनो हुस ख्लायै बेलायखेनो टेकल रवै जोंना 5 बोसोर टेन्योर पाइ तंमानि जरा आ जराव तेवैसा ब फानथनै बर' रावबाय गानागो तंमानि प्रमाण ख्लायमानि तिनिनि सालजों नुकजागौ जों अरनियाव नुगैमानो चिनि लगो चिनि एमएलएस ते चिनि एमडीसीस YTF नि प्रेसिडेंट ते बनि लगे संरक जत YTF नि वारियर्स ते चिनि बरि बसंनि नायकलै तंनाय सारा त्रिपुरा रायजोआव लेंलाया ख्लायै लेंमानो लेंया हयाबो लेंो हयागै नुखुं हुखुं तंगैबो याकारजाक सारा त्रिपुरा रायजो गुरिजाक चिनि खासुकसा चिनि TWF नि प्रेसिडेंट मेडाम मनिहारनो बेलायखेनो हामबाय मारुओ बनि बेलायखेनो साक्थार माने नुगुइ तिनि बेसि संख्यक अरने बरि रग नुखर मानि खांखेनो बरिनि लिडार जेफ्रो बसकां चबावो फायो बरि रग तेबो खातरि बसकांगो फायमानि आबनो कायसा प्रमाण नुकजागो ते लगेवो तंगो चिनि एडवाइजर चेयरपर्सन चिनि अरनि किलानि नो बिसि कदकमा रावै ब चबा ख्लाय फायमानि एडिसि मानफ्रो ते दांगा समयो बेलाय क्राइसिस जरावो ब बहायना आफ्रनि सिमि ताबक सुजरा अ बयस बहायनो ब जोंनि लगेवो तिनि अर किलाव सकफायजाक बनो बां बेलायखेनो हामबाय ते महायखेनो चिनि जत लिडार्स जनाय TWF एंड जोनल नि सब जोनल नि ते जत जागानि फायनाय आंबो बेसि मेंशन ख्लायलिया तमानि खायखेनो अरनिव लिडार्स गोबांमा दङ जे जागा बुबाग्रा दङ आरो लिडार्स गोबांमा न थाङो आबानि बे जतनो क कायसाबाय आनि खाफांनि हामजा मं याफारो विशेष ख्लाय ता बसकांवा आनि बसकां तमायरो चिनि चला बाय बरि बाय बुबाग्रानि वारियर्स रग जाने जाननाव खुकुं याकारै बुबाग्रानि ककसार मंनो खनाना हिन फायनाय बसकांव तंनाय निरक जतनो आनि चबानि सिबाय लगेवो आं हामबायरनानि मुसुङो चिनि आरखा दफ्तर ते चिनि मीडिया टीम तंनाय रनो निरक जतनो आनि खाफानि हामजां मं याफारै चबानि कक किसिसा सावै नां मसौै रगानो आंखे आनि सेसेकां कक सानाय रंनि हाय के सागला किसिसा जुदा के सासिनाय तमानि के 2018 बेसि दग्याखो बेसि चालयाखो बुबाग्रानि नायकलमानि फायानि किसिसा सकांद्रवो कायसा पृथ्वीनि बेलायखेनो पार्टी कतर पृथ्वीनि जतनि पार्टी कतर हनै हनाय बीजेपी नि बोमों अरण्य नगबारसि साफायै चलो पाल्टाय हमफ्रो आफ्रो आनिबो खरकसा बुरिनि बोखाङै आनिबो अबदान दंमानि बेलायखेनो बिसा चालायमानि आफ्रो चिनि किला आमचयरगो बेलायखे पयतो चालायखा तमा हनै हमानिले बरनि मूल मंत्र न बेलायखेनो पयतो चालायखा बहाखेनो सबका साथ सबका विकास सबका प्रयास आ मूल मंत्र न मुखस्थ खायैनो किलावं खा आनि जायति गुस्ति आनि आमानि गुस्ति आनि बाबानि गुस्ति जतनो अरनो ओंखायनो जतनो थाने अबनो नांमा सायखा जे मुखस्थ ख्लाय रहर जागमानि सबका साथ सबका विकास सबका प्रयास
Abang sekarang kisah sengwang sok naik kan, ke 25 bosor sih naro lagatar CPM calok mani sini orang CPM ni korsa minister bo belai kan orang bo cai tu gue tu dulu itu orang ni jeng belai kan karak kan ni jeng age wan cukup, pihak bah colo paltai kaisa dak bay no, apro beri rong belai kan anu loge rokha, apro bubagrani ang tewe se muito klai runai bubagrani parti apro cengya kho. Hai kelai jeng poito kelai borok nam poito samani. Kebang ma protisruti samai maraka ang tatal samani na ang nirong ni buskang mo tabo gosi wahisi. BJP ngai je tatal samani dalar samani abo nirong paito pai nugui tongu. Bone pore asa prithibi ni rang genang power genang phainai no bubagra 33 din ebakhana 1.5 mas rong ni bisingo tipra mo thane asa rei rakha. Abo no chini kahini. Abo ni bagai jeng joto no siwo जों ताबो बुबाग्रानि बादै बिकल्पते कुनो करै बरंनि ताताल सामानि बने जवाब रवै प्रतिता स्टेप बाय स्टेप खलाय जवाब रवै दङ आबनो जों बुबाग्रानि लगे रलायना सिमिसि जों ताबो जराया CPM खायनानि ताबो जराया कांग्रेस खायनानि ताबो जराया जों BJP